Jotono sarai kaham ani mengkha khogen jamatia ani parangkha nograi para district ingkha Amarpur South Tripura ang tabok tongmani ke Mizoram Saiha district o ang tabok samungkhai tongmani ke no kokhai tongo kokhai te tuiphana ang Maharaja no saput khaibo asake sajago haini mangoi je ani video nai tongnai rok taibani kok khanawi kha phaijak di phainai 16 tarikh जों निजेनि रां बाय निजेनि पकेट बाय जोंनि हावाव थाङै जों जोंनि महाराजानो जों बदलायबां बाङै जतनां कबगु महाराजानो जों प्रेसार खायावै गारि रहदि रांसाजों माइसाजोंनाय रां गारि भारा रां होयावै निजेनि पकेट बाय जों महाराजा जोंनि त्रिपुरा मथावाव जों थाङै बदलायबां बाङै जतनां कबक जागो एखे ते काइसे कक सोखा आं करितुतै नावखुग याकावै बुइनरस कगनि सामंखाय दंफानो आं जोंनि त्रिपुरा हानलां पगमाया याकाय थांमाया हानि बाङै आं फायदि जोंनि ताखुग बुखुग लगेसं बायारक हा जागा जों दंफानो जों जोंनि राजानि मोखां नारगबान बाङै जतनां कबक जागो तै सोखे आं महाराजानो साजागो तमं सामं जतनां बनो साजागो हायसि जोंनि बाङै सिब हर साल थया माइ सामाया खे रोगी सागा फानो जोंनि बाङै सिब साकथारो सामों खाय टंके जोंबोनो किसा सानि बांसिन जोंबोनो लगेरो लाइमालिया हानि बाङै जों खाबाय खोबाय केबनि लागे लगे हिंगै तां व्यापारी 2 तारिख नक थांनाय आफ्रा आं फिल खायनाय बनि बाङै बनि लगे लगे खायमाया फानो आनि जे पाराव फानो आं साकथारि सामों खायनाय जे मामा सा रां कै फानो खोबाय फानो आं सामों खायनाय बुखोबाय फानो कक सावै आं बुइनो प्रसार खायनाय आं हानि बाङैनो जतनो आन भिडिअ नायटंनायरनो हामबाय ते ओ भिडिअ नो जागा जागा शेयर खायरदि गेस आजाय तंके